मैसो गिदिरखौ माबायदि बुखुनानै जादों आथिङा नै बेसे गिदिरमोन हाग्रायाव मोसाया मैसो जादों नै आथिङा मोसा जानाय नै मोसा जादों नै हाग्रायाव गङा बबेलै गंखौ सोरबा लांबायलै नै आथिङा माबायदि बेसे गिदिर मैसोखौनो जादों गियान धर्म समाजनिफ्राय मोदाय खंखरसिम थांनाय लामायाव मासे मोसाया गेदेर मैसोखौ अरथारना जानाय जों नुनो मोनबाय। नै दा गियान धर्म समाजनिफ्राय मोदाय खंखरसिम बानायनाय लामायाव जों लोगो मोनबाय। दासिम नै लामा बानायगासिनो दं, आरोबाव बानायलांबावगोन। जाफ्रामजोबनो हमबाय लामायाथ' मोनामदो बिराद। बिराद मोनामखादो। खम गिदिर मोसामोन बियो, बेसेबां गिदिर मोसा